बेहाय माने फुरा गाख्रेबजोबखादों आरो नै न'नि अबस्थाखौ नायनो हागोन बेयाव माने दोंमोन आरो बे औ बिब'आ इथिं दोङो मानसिया इथिं दोङो औ माने बिखाया बेलेग खालामना बेलेग बेलेग जाजोबदों आरो न' हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर नोंथांमोनाथ' ससे भिडिअ क्लिप्स आरो थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जोबोद दुखुनांथाव जाथाय जादों आरो ना जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लालपानि होननाय जायगायाव आरो ना दा बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जाथायनि सोमोन्दै बोरै जानाय बोरै बेफोरबायदि जानो मोनखो बेखौनो आङो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय आं दा दङ नैबे रौता माने धोनस्रियाव बोहैलाङो आरो ना बे दैमायाव आं दा मोनफैबाय बेनिफ्राय आं दा गामियाव थांगासिनो दङ जोंनि न'निफ्राय बारा गोजान जाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लालपानि एरियायाव आरो ना लालपानि एरियायाव जादों बे जाथाया लालपानि पुलिसनि सिङाव थानाय मोनसे गामि दं आरो ना गामिनि नामखौ आं बारा मोजां मिथिया दा नायनो हागोन नै सानाबो हाबसि जाबाय नैबे जाहैबाय अरुणाचल हाजो बारा गोजान जाया अरुणाचला ओरै ससे थांबाथाय भैरब कुन्द पिकनिक स्पट पिकनिक जाग्रा मोनहैसिगोन आरो ना दा माने जाथायखौ आं दहाय बावैसो खबर मोन्दों बेनिखायनो आङो भिडिअ बानायनो थाखाय बे जायगायाव फैबाय आरो ना लामायाबो ओरैबायदि गाज्रि आरो ना अन्थाइबारि दै बारि थांगासिनो आं दा खासिबारि हारसिंनो गिलुलु माने 4थासो जाबाथाय मैदेर ओंखारखायोनो आरो ना बे जायगायाव होमबाबो थांगासिनो आं दा बिराद दै बारनांगौ नै जायगायाबो गिथावथार ओमफ्राय आं दा थांगासिनो दं बेसेबां गोजानावथाय र' ओरै बारलांसै दैखौ लोगोफोर आं दा मोनफैबाय नै मैदेर गाफैनाय जायगायाव आरो ना ओमफ्राय दा नै बिस्रानावबो माने इन्जुराव बिदिनो माबादों आरो ना बिस्राखौबो माने गाग्लोबनो नागिरदोंमोन आपनार लोगोर घरতো आइছে न हातीটো आपनार घरতো आइছে কোনফালে দি आइছে अ बेरा भाঙিছে न কোনফালে চাও नै बिथियाय आरो ना अ ইয়াতে आइছিলে न अ এনেকুৱা গুচি গৈছে ন नै बिथियाय माने माइजों खारलांबाय आरो बियो ओरैजाय मासेल'मोन ना हाथी एटाय आছিলে ना बायद' एटाय र' ओइयाव थांनो आं दा माने बिसोरनाव मानसि गाथारदों आरो ना কি ক'লে বাইদেউ হা পলাব খোজা নাই ন অকৰা আছে হাতীটো ন মানুহটোৱে মানে মাৰিব কাৰণে আহে আৰু টচ মাৰিলে অ পিছত আপুনি পলালে হাতী আহাৰ পিছত অ বহুত বহুত অকৰা আছে ন মই যাম ৰ এতিয়া नै মানে দিनै मोनायाव আজি ৰাতিতে ন হয়তো ঘটনাটো আজি ৰাতিতে হৈছে नै इथिं माइ जालांदो आरो नै आगान थालांबाय नै इरा गिदिर आगानाबो आं दा ओइ न'खराव थांगासिनो दं मानसि गाथार जानाय न'खराव हारसिंसो फैदों आङो जोबोद गिथावना आरोना जायगायाबो एकदम थुरिबारि खासिबारि माने दै सारा गेजेरावसो आरोना गामिया एसे हादान बायदि एरियाया दा आं थांगासिनो दं बे न'खरावनो नै बिसोरनानो दा सासे गाथारलांबाय आरोना नोंथांमोना फटक नुनाया नैबे न'खरानो आं एसे लेटै खबर मोन्दों ओंखायनो लेटै फैबाय आङो मानसिखौ दा माबाबाय जानांगौ बेहायनो गाख्रेबलांजोबदों जाहैदों दा आं दंफैयो नैबे जोंहा जिउ जोबनायनि न'खराव आरो नैबेनि जोंहा फंबायनि नोंस्रानि बिमामोन न' ओरैनो खैथासो समाव जानाय बे जाथाया आरायथासोआव जादों न' आरायथायाव अ बे गिदिर फिसाला नैबे आदाया ओमफ्राय नोंसोर दंमोन ना बेहाय फंबाया दंमोन अ फंबायाबो जेनथेन ओंख्रि बासिबाय आरो फंबायाबो अ साबेसे दंमोन ओरैनो साथाम दोङो साथाममोन ना साथाम जोंहा आरो जोंहा खुदिया सासे उन्दै दोङो 4 मास जानाय न' आरो हिनजाव उदै सिंख्रिं खारबोबाय जोङो अ नोंस्रा आइखौ गाथारबाय थानाय समाव नोंसोर खारनो हाबाय आरो जेनथेन न' मैदेरा माबैसेमोन एसे नुदों नामा नोंसोर मासे अ होमबा सिगाङावबो बेफोरबायदि जाथाय जाखांबायमोन नामा बेहाय सिगाङाव जाखांबाय नैयाव बेबायदिनो बुरैखौ गाखावजोबनायमोन आरो बेबायदिनो आरो दिनै नोंस्रा आइनि नामा ओरैनो मा मुंमोन लाबायना बर' बैसोआ ओरैनो बेसेबांसो जाखोमोन 50सो जाबायमोन न' ओरैनो गामिनि रायजोफ्रा बिदिनो दावराव जेनेबा होदोंना होआखैमोन मैदेरखौ रायजोफ्रालाय माने इनिया माने
पात्ता मोनाखैमोन ना हनै 2टासोआव सानायमोन ना बयबो उन्दुफुनाय टाइममोन 2:30 इदि आरो उन्दुफुनाय टाइमाव अकस्मात जाना होबाय ओमफ्राय फैनानै डाइरेक्ट माने मानसिखौ माबा फैखाबाय औ दा नोंथांमोना नुदोंआनो नैबेहायनो जादों न' घटनाया नैबेहाय जिनाखि फटक नुदों नोंथांमोना बेहाय माने फुरा गाख्रेबजोबखादों आरो नै न'नि अबस्थाखौ नायनो हागोन बेयाव माने दोंमोन आरो बे बिब'आ इथिं दोङो मानसिया इथिं दोङो माने बिखाया बेलेग बेलेग जाजोबदों आरो न' माने बोखावनानै अबस्था गैया आरो मानसिया नायनो हागोन नोंथांमोना खर'आथ' अबस्था गैया मेलेमा एकदम थक्था मानि नांना दंजोबोमोन बाय अखा थाइफ्रिनो माने साफा जाजोबबाय नोंसोर बिसोरो फंबायमोना खारनो हाबाय आरो ना नोंबो दंमोन ना जोङो साथाम दङमोन जोंहा आइ आरो हिनजाव उन्दुबाय थादोंमोन नामा नोंसोरो उन्दुबाय थादोंमोन बे न' गंसेयावनोमोन ना गंसेयावनोमोन आइया इयावनो उन्दुदोंमोन जोङो इयावनो दंमोन फैनाया बिथिंनिफ्राय फैदों ना बिनिफ्राय बैयाव न'खरसे गाग्लोबदों होननानै खोन्थादों आरो बिनिफ्राय गाग्लोबनानै बेयाव फैदों खोमा न' नोंसिनाव इथिं न'खरथामना बेसेबांबा गाग्लोबनानै इथिंनिफ्राय ओरै फैनानै नोंसिनाव खालामबाय आरो ना लास्टआव दा रायजोफ्रा माने जिनाखि जोंहा नैबे आयं बे आयंखौ माने गारनानै फैखांबाय आरो दा जोबथा बिदाय होबाय ओमफ्राय दा दसे सावरायदों सब मिक्स আছে ना ইয়াতে आदिबासी सान्ताली सब मिक्स नाকি আৰু কি আছে सब सान्ताली আছে ন ঠিকে আছে মিলিজুলিহে চৰকাৰ ন মিলিজুলিহে থাকিব লাগে চবে সান্তালীৰ মাজত এওঁলোকে এক ঘৰ আছে বড় ভাই তো আমি যি কাম হলেও সহায় দিয়ে আৰু ন একেলগে হয় ভালে লাগিছে মই মানে ৰাতিপুৱাৰ পৰা আজি তো 2টাৰ পৰা শুবই পোৱা নাই হয় আৰু এটা ঘৰৰ আৰু 4জন আৰু কিবা সিৰিয়াস কৰি দিছে বোলে সাঁওতাল মানুহ ন হয় ৰবিলাল হেমৰম আচ্ছা এওঁলোকে টিএমসি গৈছে হস্পিটালত আছে আৰু একজন গুৱাহাটী পঠাই দিছে আৰু হিন্তৰ ঘৰটো ভাঙিছে এনেকুৱাই ভাঙিছে বলকচোন তাৰ গৈ আহিম অলপ কিমান দূৰ আছে नोंखौबो गारबावदों नोंबो होमबा बुहुत भाग्यआवसो बासिनानै दं आरो न' बेयाव थादों नै बेयाव नांथादों आरो न' थिंफ्रा बौनायमोनबा नोंनाव बौआसै नामा एसे ओरै गंनानै खारबोदोंमोन आङो बेनिफ्राय गारनानै ओमफ्राय आरो होसोबोदोंमोन सिङाव नांथाबाय खर'आ दाथ' आरो बेबायदि बोथोराव बिसोरो आदार जानो फैयो नालाय दा ओंखारना टाइम जाबायानो गिथावनासो न' जायगाया मैथाफोरखौबो गाग्लेमजोबदों आरो न' बिदिनो खारदोंमोन जाहैदों नै इयावबो गाग्लोमजोबदों जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो ना नोंथांमोना नै नायबानो जाबाय मिथियोना बिसोरो ओरैनो बेसेबांसो गोबाव जाखैमोन फंबायमोना बेयाव थाफैनाया 15 बोसोर गोबावानो जाफैबाय माथो होमबा न' नै माबायदि जादों माइखौ गुरु खुवार निसिना खायसेना सब आरो आं दा दंफैयो दाबसे न'खरसेयाव आरो ना माने खाथि आरो ना बारा गोजान नङा बिदिनो बेनिफ्राय 600 मिटारसो गोजान जागोन आरो ना दा नैबे न'खरा जाहैबाय एथ' सान्तालि घर ना सान्ताल ओमफ्राय बै न'खरसेया जायनाखि थैनाय बिस्रा माने बर'मोन आरो न'खरसेल'मोन बिस्रा नै बेहायबो खैजन आছিলে ইয়াতে दादा 4জন সিরিয়াস হইছে আৰু ন 3জনটো জখম হৈছে नै मैदेरा गाना नायदो नैथिं इपिनिफ्राय आइसे सागे रातिर कटा कोनफालेबा आइसे दा नैबेयावनो नै जुथा थालांजोबबाय माइरं साइरं जाजोबलांदों 4जन दा माने टीएमसी आव दंहैयो आरो ना हस्पिटालाव लांबाय आं एसे लेट जाबाय माने फैनाया आरो এটা ঘৰটো সেইখিনিত হৈছে এওঁৰ ঘৰত মানে 4জন আছিলে ল'ৰা ছোৱালী
না কেনেকুৱা দুইজন আৰু মোটা মাইকী দুইজন আছে ল'ৰা ছোৱালী দুইজন মোটা মাইকী দুজন ঘৰৰ পৰিয়ালটোৱে মানে ঘৰৰ পৰিয়ালটো আৰু ডাঙৰ ল'ৰাটো ভাতিজা ল'ৰাটো হয় হয় সেইটো ঘৰত ঘুমাইছিল আৰু তাৰ নিজৰ ছোৱালীও সেইটো ঘৰত ন সেইকাৰণে বাচিলে আৰু কিন্তু অলপ চিৰিয়াছ হৈছে আৰু মানুহবিলাক এনেতো জিন্দা আছে মোটাটো কিবা বোলে ভৰিটো অলপ ফুলিছে কোনটো বা আৰু ভাঙিছে আৰু মাইকীটো ইয়াতে বুকুত বোলে একদম ফুলি গৈছে আৰু ল'ৰাটো বোলে আৰু হেৰি সি কিবা হাঁচটো দিব নোৱাৰে বোলে বহুত মানে দুখ লগা ঘটনা হৈছে আৰু ইয়াতে যেন তেন কৰি গাড়ীত মানে ট্ৰেক্টৰত উঠাই দিলা এনে কেইটামানত হৈছে এইটো ঘটনাটো ইয়াৰ হোৱাৰ পিছত সেইটো হৈছে না ইটো আগতে কৰিখিনি সেইটো পাছত হৈছে ইয়াত মানুহবিলাক মানে মাৰিব পৰা নাই মানে সেইকাৰণে তাতে পুৰা মানে মৰাই দিলে আৰু তাতে পুৰা মৰাই দিলে ইয়াৰ খং হৈ পেলাই ইপিনি তাতে মাৰি দিলে আৰু আপোনাৰ ঘৰতো গৈছে ন আপোনাৰ ঘৰত কোন কোন আছিলে আপুনি তিনিজন সেইটো সৰু ল'ৰাটো আছিলে পলাই লৈ আনিছে ন আপোনাৰ ভাগ্য ভাল আপোনাৰ জমা জমা থাকিবি হা आंबो बारा गोबाव थाला आरोना बे जायगायाव एसे गिथावनासो जायगाया माने एसे 4:30 जाबानो फैयो जाहैदों आरोना मैदेरा दा दाखालि बावै नोंथांमोना भिडिअ नुदों जोंनि जायगायावबो माने मानसिखौसो गाग्लोबाखै न'फोरखौ गाग्लोबदों आरोना जेनथेन बासिदों बे एरियायाव माने दा मैदेरनि बिराद उत्पात आरोना लोगोफोर नै बेहायबो गाख्रेबदों आरोना गासै माने एके दिनावते 3टा घर भाঙिছে दिनै थांनाय मोनायाव जादों आरोना 4टा घर भाঙिছে नै टुक्रा टुक्रि खालामलांजोबदों न' सिङाव नै दोबसि सोबसि गारनला गुरनला खालामजोबदों नै সেইকাৰণে মানে ভাল ঘৰো বনাব নোৱাৰে আৰু ইয়াতে ভাল ঘৰ বনালেও ভাঙিব যে উন্দুগ্राया नै বাইক্লাবজोबनाय কেইজন আছিলে এইটো ঘৰত আপুনি তিনিজন আপোনাৰ এইটো ল'ৰা ভাগ্য ভাল তো लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना जोबोद दुखुनांथाव जाथाय बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दाखालि बावैबो आं भिडिअ बानायदोंमोन दाखालि बावैनियाव माने बेबायदि जायाखैमोन आरोना दा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरोना